Hello everyone, welcome back to my channel. Dini जों दंफायो Bodoland Heritage Tourism Mall. Nah, बेनोमोन ना? जोङो कार दंफायदों. ओमफ्राय बेयावनो ओरैनो फट' लासिदो जाहा. Naughty girls. Jamaina, কি কৰিছে? बेयाव लिरनाय दोङो I love Bodoland Heritage Agro Tourism. मेन जायगाखौ जोङो सहैनो आरो थांबावनांगोन आरो गोजौआव दंख' बेखौनो जों थांबाय थादों माने हाजो सायासो आरो हाजो थांनानै माय गोजौआवसो नोङो बे जायगाखौ मेन जायगाखौ मोनहैगोन. Hey guys. Baba, आङो भैरबकुन्द नदि. Bodoland Heritage हायदों आरोहाय माबा बिमामि हायनाय माबायाव थ'जोन हायनानै हायबाय आरो बै दियाया मैगं थाइगं माबा खालामबाय थादों मैगं थाइगं आरो आङो बै गेलेग्रायाव थांनो नामायदो दा आं गाखोगोन बेयाव आरो एसे गरमखाय आं साथा लादों मादों फैदों ओमफ्राय माहाथो कार आं दाथ' थांनो नायनोसै दसेल' थांसै गरमद्राय माबायदि जायगाफोरालाय जायगाफोरा एसे मोजां आङो गावनि बनायनो लुगैजोब्बाय आरो आं बै न'आव थांनो लुगैसोदों मामिथ' बै न'आव बेखौबोले फट' खेबनांगोन दा थ'बाय थालाय इउटुबार बिराद गरमलै सान्दुं गोसा देन्जार मा जाबावगोनथाय माया थानो हायो नामा बेयाव थाग्रा नै कैसा लग रहा है कैसा लग रहा है बहुत अच्छा दाखालि ओपनिंग जानाय ना ओपनिंग जानायाव प्रग्राम जानाय मोननो बिदि बनायबाय थादों सेफायबाय आरो गिदों समायना या खास'नायसो अबेलाय खाथ'नायसो गोग्लैया दे आरो गैला हाला नोङो थांफिनदो बेयाव गाखो ओमफ्राय इदि बारहरदो नों हाया मजि न'खे नोङो फिसाफोरनिनो बिखिलाय मा हाबनो नोंलाय न'खे नोङो डर लग रहा है समायना गिगिसो दे मावखायो दे हाय थाबायबो मामा मामा बुजा दे थाबायबो मामा क्या करेगा तुम्हें आजा बे फागायाव हमबाबो जायो मा
Doङो भुट हारसिंनो मावबाय थादों नै बियो समायना आं दसे जानो र' मेंबायलै सान्दुं गैयामोनबा बरिया जासिगौमोन नैयाव माबा थानांगौमोन मा होनो रुफ थानांगौमोन फट' खेबलाय मौजि मौजि Video saya, video. Anjir. Video nangah ada, sih. Pura goजौआव सफैबाय जों गोजौआव नायनो खिं पुरा दंफांनि बिजौखौ नुहुरजोब्बाय जों फैनानै गोजौआव फैनानै पुरा दंफां बिजौ माने पुरा गोजौआव थाफैजोब्बाय जोंनि निशान दंफांनि गोजौआवसो थांफैजोबो माने रियेलाव नोंसोर नायोबा गान जानांगौमोन आरो नैथिंनि हाजो बेयो हाजो आं ओरैबायदि गरम मोनबाय साथा लास्राबाय आं बेनिखायनो माने सान्दुं नागिरबायसा आरो सान्दुंखौथ' माथो बुंनो आरो बाब देन्जारखा देन्जार ओइलाय न'आ इखिदों सोरनिबा थाग्रा मेम'रियेल हिसाबै बे बांद्रा 500 सानदोब्रा इलाय गावासो बसलै इसोरनियाबो जोबसिगोन हाबाया सेफायबाय थानाया बिसोरो जों माने गोजौआव दङ नालाय बेनिखाय एबाराव गाहायनिखौ जोङो नाहरगोन गाहायाव माबायदि मैगं बागान दोङो इन्दि दंफां दोङो ओमफ्राय बे आंनि बिनानाव दिया आहाबो चेनेल दोङो साबस्क्राइब खालामना साबस्क्राइबारानो खमखा दिया बिटिवाइ खामनालै खामना हो आहा गोदानसो आंनिखौ बारस'गोन ना नङाबाबो बारस'आ खामना हो दे लोगोफोर खामना हो ओइ नों नस्ति समायना साथा लानानै समायना आंनिखौ साबस्क्राइब खालामनो समायना आंनिखौ खालामगोन खिन्थु दिया मामिखौ खालामगोन नङालै बेयाव भिडिअ' बुंलाय मानसिफोरखौ दायो दादिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम होनना बुं बुंब्रा मोजाङै खालामदे नङाबाथ' आंनि दिया भिडिअ' खालामनाया लाइक जानाय नङा खोनाबायना साबस्क्राइब खालामदे अननानै माने ओरैबायदि मोजां बिथिं नाखायनो गाहायनिखौ गाजा नुहुरखायो ओइलायनि ओइलाय अपेनिं नैबेथिं एन्ट्रिमोन आरो लामाया गोजौआव दंफैखायो जों बहुत गोजौआव दंफायो बियो जाहा दादा बिथाङाबो चेनेल दोङो आयौ नारजि मोनजायो नै नारजि कर्टेज दे आं लागोन दे
साथाखौबो लागोन एसे गिदिर गिदिरफोरनिसिबां थांबावनांगौमोन आइयावसो जनांगौमोन बे मोनसेयावसो जनांगौमोन बोरैसो बारा खालाय खिथिनो खालाय जों सानैबो जुलना जादों पिचे समायना पिच आगे में आज में आगे समायना है पीछे बरिया अन्थायावसो नांबाय थादो नै अन्थायाव बाय बाला मेथाइ नारा समायना नै खिनहर दे बबेथिंनिफ्राय खिनहर दे मोजां थाब्रा दे 1 2 3 गो ओरैबायदि सान्दुं साथा गैयिखाय साथाखौ होआखै इसोर समायना होदों गियादों बेनिखायनो आं रुमालखौनो लानानै बेबायदि सान्दुं नाङि समायनाया मोनबाय आंखौ नै समायनाया मोनबाय समायनाया अनाखै साथाखौनो होआखैनो आंसो अनो एबारावसो सानैबो अनथिसोदों आंखौ आयौ अनग्रा मोनसोबाय आंहासो समायना नेहा समायनाबो अनबाय दियाबो अनबाय नै सानफ्लावार बिबार नङा बे समायना सानफ्लावार थिं गिदिर थांना नायनो जों मा मा मोनजायो बिनि रेस्टुरेन्टआव रेस्टाउरेन्ट मारै जादों समायना नाहालाय माथो रुमाल गोलोमजोब्बाय बिसारा समायना फेन्टासो बेयो फेन्टास नामा and the chips जानोसै बेखौ र' गिलास लायदों ORS समायनाया गोसोम जालायबाय आंबो दां नै मायावबा बेबो थांबाय kelas ini sih loंदों मा जाखोलै Entar sebelas din ya? Mana? Ada gila boleh wasang ko. Gila memang. Jadi nak cuman gila balu orang kadang ko. Gila balu meleleh kan? Gosok. Boleh, cakran hoy, siap mah. Cakran. Dah kerja kan? Sentang play chips dah baik. Apa? Ada datang tinggal jadang, bapa yang gali kelai tandang. Hangsir baru na? Dah udah gue dia tang nane, dan kamza hijau. Bela sisi pai deh, dah video pai nanga. Dah iya dah baik tema barota. Dengan dos tiap pai ni man. Sandung. Dah sandung saya ini. Bisang tema pai nanga. Ada lama bagus ni. Dia surprise macam ni. Game ni. Ada gila balu serga kena. Apa baca ini bedin sebenarnya. Park dengar mana biar gelek dah. Ni sama na. Kintu gila balu ang mahal. Setrai kam naik kasih. Dah kena apa? Sama ni biar gelek bah. Belum lagi pai besar. Ayen thang sih rok gari lah dong. Legar ya pai kasih na. Ada lagi. Ayen kam sana kita video kamu gan. Nah? काम जल्दी से आ जाओ Come, this side come. And this is
Sun go go, sun go go, sun go go. Đây đây đi để lại sun go go bung về thành chuyện. Sun go go, sun go. Sun go away. Sun go away. Sun go away. Come again another day. Little John wants to play. Rain, rain. Last year, sun season này cũng rain. Tuh, agak. Sun go away. Hijau apa bro? Little John wants to play. Dari apa ini? Sun go away. Did I show you? Again. Adria? Narrative. Yes. Hangsi bro. Cháu Mary Moharani. Ăn đứa hấp được. Kêu nào đang nữa. Hello तुम्हारा फोटो. Ui. Hangsi bro. Udalguri hangsi. Beto garu bustisna. Malah dengar. chips ko jatuh nggak? Sila chips ko. Dia chips. Ada favorite chips ya. Ada saya dia YouTuber dah. Penta sungai Penta. Panda. Penta sir. Penta सुने. Penta. अब ना देखो इधर तुम्हारा चश्मा को देखना ही कैसा देख रहा है तुम्हारा चश्मा बोलो पूछो लोगों से पूछो कैसा देख रहा कैसा है दिख रहा है? हाँ। बोलो और आपको पता है ना मेरे वीडियो में क्या क्या आता है नहीं देखा Close ना na ho na restaurant close. कमेंट करो कैसा देख रहा है हाँ। Rode yang bread lo lagan deh. और मुझे एक बात कहना है क्या कहना है किसका कहना हाँ। है नहीं पता Pada video nih gari ya, besok. और बहुत चुस्ता रहता है इसको देखेंगे इसके लिए मेरा दांत बहुत गैप्स हो गया दांत पे बहुत गैप्स हो गया देखो ना यहाँ मैं ऐसा करता रहता हूँ ना इसके लिए और मेरा देखो इतना अच्छा दांत है इसका तो खापा है अभी हम उदलगुरी में अभी हम घर जाएंगे वीडियो को ये पे एंड करते सी यू इन द नेक्स्ट वीडियो ये क्या है? देखो ये वॉच Watch, नया watch मिला इसको, ये देखो। नया चश्मा मिला इसको, वाव, बहुत अच्छा है बहुत अच्छा है, लाइट भी जलता है, ये माँ ये मिलेगा सुबह, मिलेगा mana टाइम को मिलेगा ambil dia dia वो भी वही क्या डेट मिलेगा dia हम भी मिलेगा तो वीडियो को ये पे एंड करते सी यू इन द नेक्स्ट वीडियो टाटा बाय बाय